हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै बे समाव मोनसे नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लाना फैदों। जायफोरा HSLC मेट्रिक फाइनाल एग्जाम होदोंमोन नोंथांमोननि रिजाल्टआहाय मैया मोननांगौमोन 10 एप्रिलावहाय। दा मैयाहाय बिथां आसामनि CM हिमन्त बिश्व शर्मायाहाय होनो हायाखिसै। दा दिनै अफिसियेलि आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनज पेगु बिथाङाहाय गावनि टुइट आरो फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा मोनसे गोदान नटिस फोसावना होदों। दा दिनै 11 एप्रिल दिनै नोंथांमोनाहाय रिजाल्टखौ मोननो थांगासिनो दङ। दा जोङो बिनि अफिसियेल नटिसखौहाय नायगोन लोगोफोर। दा नोंथांमोनाहाय जायफोराहाय मेट्रिक आनजाद फाइनाल 2025 मायथाइयाव लिरदोंमोन नोंथांमोनाहाय दिनै 11 एप्रिल दिनै रिजाल्टखौ मोनसिगोन। जायफोराहाय मोजाङै एग्जाम लिरदोंमोन दा नोंथांमोननि थाखाय आसा खालामना थाबाय अल दा बेस्ट बयनिसिमबो। दा नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान नटिस ओंखारना फैदों। दा बेनो जाहैबाय नटिफिकेसना जोंना 8टायावनो इसु जादों। बेनिफ्राय 10:15 AM आवहाय प्रेस नट ओंखारगोन। बेनिफ्राय 10:30टायावहाय नोंथांमोननि रिजाल्टआहाय पाब्लिश जागोन। नोंथांमोनाहाय रिजाल्टखौहाय 10:30टायावहाय 10:30टानिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन सेबानि अफिसियेल पर्टेलाव। दा सेबानि अफिसियेल पर्टेलाहाय जोबोद बिजि लोगोफोर। दा गोबां लाख लाख सुबुंफोर बेवहाय नायो नालाय, बेनिखायनो अफिसियेलाहाय पर्टेला गोबां बिजि जादों। दा थेवब्लाबो नोंथांमोनाहाय मबाइल एपनि गेजेरजोंहाय नोंथांमोना रिजाल्टखौहाय नायनो हागोन। दा जेबो सिन्था खालामनांगौ गोनांथि गैया। नोंथांमोना दिनै जायफोराहाय HSLC मेट्रिक आनजाद फाइनाल एग्जाम लिरदोंमोन नोंथांमोनाहाय दिनै रिजाल्टखौ मोनगोन। बेयो क्लियार जाबाय, दिनै डिक्लेयार होखाबाय जोंहा रनेज पेगु बिथां आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रियाहाय। दा बेनोमोन नटिसआहाय नोंथांमोना नायना लादो बेखौहाय नटिसआ नैबेनो। दा नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो जायफोरा HSLC मेट्रिक आनजाद लिरदोंमोन नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो आसा खालामनाय थाबाय जाहाथे गासैबो मोजां पास जायो। अल दा बेस्ट। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासैनोबो शेयार खालामनानै होलायबानो जाबाय जाहाथे बयबो मिन्थियो। आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांलायबानो जाबाय जाहाथे बे चेनेलनि गेजेरजोंहाय नोंथांमोना बेबायदिनो गोदान लेटेस्ट आपडेट्स नोंथांमोना मोनलांबाय थानो हायो। स' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबावगोन। थेंक इउ फर वाचिं। सी यू अगेन। लाभ इउ अल। बाय बाय एन्ड टेक केयार।